संसाजाकमानि चिनि बुबाग्रानि आचाइमानि सारनो रुगै खलायजागौ इंगे बुबाग्रा थानसा खरां खनाके सिमिनो बिनि बखा बेलाय कसang जागौ बेलाय कसang जागौ इंगे आं नायो जों जतनो पालखे चिनि बुबाग्रानो थानसा खरां खायै हैप्पी बर्थडे नि विश खलायलायनाय जतनो पालखे आं बै बाक्सा जतनो आं कयु 1 2 3 हैप्पी बर्थडे बुबाग्रा देवाइसा हैप्पी बर्थडे बुबाग्रा बेलाय खाथुं खाजा मांगो असं नायथोक पान्दाव रोजाबनानै जरा रोजाबनाय बेलायखौनो हामबाय बुबाग्रानो खुलुममुं याफारै आं रोजाबमुं चेंनाय आथुक्रि कुजुक साकानि हाय कलाय फेमेनि हाय तिनि चिनरो सकबायजाक ताखुग्रि तोरिबा बनि रोजाबमुं जतनो नायना बागै खाथुं खाजां जाक आं तांसा तां रोजाबनाय नरनि बसकांगो नरक जतनानो लगिरि चुबाय दंदि जतनो लगिन आं नायो दो जतनो लगिरि चुबाय दं जादि gati khamao ormodini khora yakungo kharu khajuo boshora gati khamao ormodini khora yakungo kharu khajuo boshora shubani khara nimba shilagor shubani Ajuo boshura गला तेरे शाबनो नाशी खुजा गई गला तेरे शाबनो नाशी खुजा गई शुबानी खानो नंबाश लाखोर शुबानी ormodini khora yakungo kharu khajuo boshura
하루 가주어 보수라 가지 가마오 얼머디니 거라 야군고 하루 가주어 보수라 Belai belai ke hambai, belai ke hambai joton hai ni hai. Te tangsa recapmung norok nang ya farnai, hai ni hai norok joton ni logi ang nayu ani or recapmung obo.
बाय चल चलो बेलाय खालामबाय